बिनि इन्जिनियारालाय सोरथो बियो नों बानायदों मा होनो बेखौ औ ट्री हाउस ए दिनैहाय नैबाव पेरेन्टस डे जादों आरोखि ना रायजोफ्रा सोरबा सोरबा साननो हागौ बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिहरबाय मानो होननानै बुङोब्ला बेवहाय बेंटल डन बस्क' मिसनाव आरोखि ना दिनै बिमाफोरनि पेरेन्टस डे जादों दा बेहायनो जोंबो सौफैनानै दङ बे भिडिअखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय नोंथांमोना जायहा पेरेन्टस डेखौ नायनो बा मा खालामनाय जादों बेहाय आं नोंथांमोननो देखायलांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ आं देखायलांगासिनो दङ सोरबा साननो हागौ आरोखि ना बबे जायगानि बियो जाहैबाय माने बेंटलाव दङ दै रायजोफोर बेंटल डन बस्क' मिसन बियो जाहैबाय बेंटल डन बस्क' मिसन चिरां जिल्लायाव रायजोफोर दा आङो भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय नोंथांमोना बावहाय नुखादों नै गोबां मानसि लोब फैनानै दंफैयो माने बेवहाय फैनाय मानिया माने पेरेन्टस गोजा आरोखि ना स्टुडेन्टफोरनि बिमा बिफा आरोखि दै दा आं भिडिअखौ देखायलांनि बिमा बे मा होनो ए मोजां बानायखादों दानिया नै हाब डेन्जारलै सोरनि बेलाय सोरनि आसोला सोर ए खोन्थानो मानसि थानांगौब्रा बिनि इन्जिनियारालाय सोरथो बियो नों बानायदों मा होनो बेखौ औ ट्री हाउस ए होमबा नायलांबाय था रायजोफोर आं देखायलांनि गोरलैफोरनि बानायनायखौ मा बानायदों मोजां बानायखादों जाबाय बिराद मोजां बानायदों नै पेरेन्टस डेआबो जोब्बाय जों दा गावबागाव न'आव फिन लासिगोन आरोखि ना गोरलैफोरनि बानायनाया बिसोरबा मा नोंथांमोना नायदो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो दा देखायलांनि आङो नायबानो जाबाय भिडिअखौ माथो हाबा जालाङो एक दो आता है तब ले बस